자, नमस्कार, खुलुमबाय। क'क्राझार पुलिस थानायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रन्जित देखा मुंनि सासे कालप्रिटआ बजारि हाई सेकेन्डारि स्कुलनि पाठशालानि मास्टार बिथाङा जोंनि इउएन ब्रह्म जोंनि बड'फाखौ सन्त्रासबादि होननानै बुंदों, जेराव जोंनि इउएन ब्रह्म फादार अफ बड'सखौ आसाम गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामबाय स्टुडेन्टस डे होननानै फालियो, जेराव दाख्लैसो 1 मेआव बिनि थैनाय सानाव दिल्लीयाव अमित शाह बिथाङा जोंनि इउएन ब्रह्मनि स्टेचु अपेनिं खालामबाय। लोगोसे इउएन ब्रह्मनि नामैनो मोनसे लामाखौ बिनि नामै मुं दोनबाय। बेफोरबायदि जोंनि हारिनि एकदम थैस' थांस' हारिनि खामानि मावनानै बिथाङा थैलांबाय। बेफोरबायदि सुबुंखौ सन्त्रासबादि होननानै बुंबाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव, जोंखौ बर' हारिखौ थाथिल' खालामदों। बेफोरबायदि मानसिखौ कालप्रिटखौ थाबैनो जोंनि आसामनि DIG, आसामनि CM हेमन्त बिश्व शाह आरो क'क्राझारनि SP बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों, बिथांखौ गोख्रैनो एट्रसिटि एक्ट आइननि दारै बिथांखौ हमनानै गोख्रैयै सास्ति होनांगौ, जेलाव सोनांगौ। जुदि बिथांखौ हमनानै सास्ति होनो हाया, बिथांमोना जोंनि आं साननानै लागोन हेमन्त बिश्व सार CM आरो जोंनि DIG होन आसामनि पुलिस बिभागखौ जोङो एन्टि ट्राइबेल एबा एन्टि बड' होननानै सानना लागोन। बेनोसै, गोजोन्थों।